दिनैनि बे मेहेरगोनां समावहाय दिनै 7 साननि थाखाय बर'नि दोरोङारि मोसामु आरो दाममु बेसेन फोरोंथाय मावबादाखौ दुलाराय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांनि मावथिफारिया बिथांमोनहा गुबुन गुबुन जोंनि इन्टेलेक्सुवेल बिथांमोनखौ आलासि महरै लेंहरनानै बेखेवनानै होबाय। आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला दहायसो आफादगिरिया बुंनाय बायदियै बर'नि मोनफ्रोमबो गामियाव साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाफ्रा खाम सिफुं जथा सेरजा मोसानाय गासैखौबो दामनो रोंजोबनांगौनि बे हाबाफारिखौ लानानै बे थांखिखौनो लानानै दिनैनि बे समावहाय दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादा बे मावबादाखौ बेखेवबाय आरो बे मावबादानि जा 7 साननि थाखाय जागोन। 7 सान जोबखांनायनि उनावहाय जोङो बे फोरोंथायखौ सोलिलांहोबाय थानो थाखाय जोङो थांखि लादों जे जोंनि नैबे दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोंआवनो मोनफ्रोमबो क्लाब आरो गामिफोरनिफ्राय जोङो मोसाखावरि आरो दामग्रा साफ्रोमखौबो लेंहरनानै जोङो सप्तानि बे बयनिबो सुजुग आरो सुबिदानि थाखाय रबिबार बारायखालि जोङो टाइम टेबोलखौ थि खालामनानै जोङो फोरोंथायनि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंलांबाय थागोन। बे हाबाफारिखौनो जोङो थांखि लानानै जोङो दिनैनि बे मावबादा बेखेवनाय बे हाबाफारिया जागायजेनबाय होननानै जों साननानै लाबाय आरो बिनि उनावहाय जोङो उननि हाबाफारिखौ मावबायलांनो थाखाय आरो हारिमुखौ सिबिलांनो थाखाय जोङो जानजि खाफ्राबाय। बेखिनिखौ बुंनानै आङो साफ्रोमबोनिसिम दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय सार मानगोनां बेखेवगिरि आलासि रहेन्द्रनाथ ब्रह्म बिथां आरो बिथांजोंनो लोगोसे नुजाफैफिननो हानाय रुपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोननि सायाव आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। बिनि लोगोसे साफ्रोमबो जोंनि बे हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो साबायखर बावबाय। बेखिनियाव आङो बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।